दिनै जोङो हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंगा बाथि रंजालि बैसागु बिदाय फोरबो लोगोसे जोंनि ओनसोलनि हुग्राजुलि हालामनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि लानानै आवग्रिनो हानाय फरायसाफोर आरो लोगोसे हायार सेकेन्डारि आनजादाव सेथि मासि लानानै आवग्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायनाय हाबाफारि लादों। दा बे हाबाफारियाव जोङो बैसागु बिदाय हिसाबै माखासे हाबाफारि लाफानाय जादों। बेहाय बैसागि सिख्ला सायख'नाय बा मिस हुग्राजुलि सायख'नाय बैसागु मोसानाय जों बेहाय बादायलायनाय लादोंमोन आरो लोगोसे बैसागु बिदाय फोरबोनि मुङैनो भलिबल गेलेनाय बादायलायनाय बेखौबो लानाय जादों। दा बे अलरेडि जाना थांबाय। जोङो दसेनि उनाव बिनि बान्थाखौ होनाय जागोन आरो बेहाय हाबाफारि हिसाबै जोङो आलासि महरै हांख्रायहरदों जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बोसोनगिरि खुंख्रा स्वर्गियारि सार बिथां आरो लोगोसे बे हाबाफारियाव जोङो हांख्रायनानै लाबोनाय जादों जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो आफादगिरि मानगोनां एनस मोसाहारि सार बिथां आरो लोगोसे जर'खा आलासि हिसाबै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलुत स्वर्गियारि सार बिथांखौबो जोङो नैबे हाबाफारियाव जर'खा आलासि महरै लेंहरनाय जादों। आरो जों हाबाफारि लानायनि मेन उद्देশ্যआ बेनो जे जोङो दिनै मेट्रिक फार्स्ट डिभिजनाव मारिनाय आरो लोगोसे हायार सेकेन्डारियाव सेथि डिभिजन मारिनाय बिथांमोनखौ बरायनाय हाबाफारि लादों। जिहेतु बे बरायनायनि ओंथिया बेनो जिहेतु बे फरायसा फरायसुलिफ्रा जाहाथे आरोबाव बांसिन नैबे जोंनि थुलुंगानाय मोननायजों आरो लोगोसे बेहाय रायजो राजाफ्रा फैनानै आरो माखासे आलासि बिथांमोना फैनानै फरायसा फरायसुलिफोरखौ थुलुंगा होफैनाय बे थुलुंगा होफैनायनि गेजेरजों बे फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे आरोबाव साबसिन हामसिन फरायनानै साफा साफा मोजां मानसि जाहैनो हायो, गावनि फिउचार लाइफखौ दानो हायो, बेखौ जोङो बे उद्देশ্যखौ लानाय जादों। आरो लोगोसे बिथांमोनखौ बरायनायखौ नुनानैनो जिहेतु दायो फैबाय थानाय दायो क्लास 9 दायो 10, 8 आरो बेबायदिनो गुदि गोजौ फरायसालिनि फरायसा फरायसुलिफ्रा बे बरायनाय हाबाफारिखौ नुनानै जाहाथे बिसोरबो गोसो होनानै इयुनाव बेफोरबायदि बरायजानो मोननायखौ मिजिंथियो। बे लोब्बा लानानै जोंनि बेनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो लोगोसे बैसागुनि बे बिदाय फोरबो लानाया बेनो जोंनि हारिमु कालसारखौ लाखिनायनि बे उद्देश्य जोंनि दामनाय देनाय खाम सिफुं जथा जाबस्रिं आरो बर'नि हारिमुआरि मोसानाय बेफोरखौ जोङो लाखिलांनो थाखायनो नैबे उद्देশ্যयै जोङो बे हाबाफारिखौ लाफानाय जादों। नोंथांमोना नैबे सेथि मासि लानानै उथ्रिसारनो हानाय बिथांमोनखौ साबैसे जोङो दिनै बेहाय मेट्रिक आनजाद फार्स्ट डिभिजन मारिनाय हिसाबै जों बर' बिजोङै फरायनानै फार्स्ट डिभिजन मारिनायखौ बेहाय जोङो 10 जन जोंनि हालामाव दङमोन। बे 10 जनखौ बरायनाय जादों आरो लोगोसे इंराजि मिडियामाव पास जानायबो दङ, बिथांमोनखौ जों न' थांनानै बरायनाय जादों आरो। ओमफ्राय ओइचएसआव जोङो दासिमाव बेहाय 11 जन मोनदों। बे 11 जनखौ जों बेयाव लाबोनानै बरायफैनाय जादों। फरायसाफोरजों लोगोसे दिथागिरिफोरखौबो जों बेहाय बरायनाय जादों। दिनैनि नैबे हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेट्रिक आरो ओइचएसआव सेथि मासि लानानै उथ्रिनो हानाय बिजाथि बरायनाय हाबाफारियाव नोंथांखौ आलासि महरै हांख्रायबाय। दायो बेयाव नोंथाङा बे सोलोंथाइनि सोमोन्दै नोंथाङा मा फोरमायो? दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय हुग्राजुलि आन्चलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव नैबे ओनसोलाव बा हुग्राजुलि आन्चलिकनि सिङाव थानाय मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय आरो हाई सेकेन्डारि आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय नैबे हाबाफारि, बे हाबाफारियाव बिथांमोना बरायनाय हाबाफारि लादों। खोब मोनसे बाख्नायथाव हाबाफारि। नैबे गोबां गोग्लैसोनानै थानाय मोनसे जायगा, गोबां भिट'रिया मोनसे जायगा, बे जायगायावबो जे गोबां फार्स्ट डिभिजन पास खालामनो हानाय फरायसुलिफोर दङ, आं बेखौ बाहाय फैनानै नुफैनानै खोब गोजोननाय मोनदों। आरो नैबे ओनसोलाव थानाय नैबे ओनसोलनि गारजेनफोर आरो जायफोरा फरायसुलिफोरा सेथि थाखोआव उथ्रिबाय बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो कंग्रेसुलेसन जासियो। बेजों लोगोसे जाय गारजेनफोर बिथांमोनखौबो आंनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो साबायखरखौ जासियो। आरो बेजों लोगोसेनो हुग्राजुलि आन्चलिक आरो सनितपुर जिल्ला
दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौबो आङो साबायखर जासिगोन खारन बिथांमोना थुलुंगाखांनाय जि मोनसे हाबाफारि जे नैबे ओनसोलनि सोलोंथाइनि बिथिङाव बिथांमोना खोब गोसो होनानै नैबे ओनसोलाव थानाय गारजेनफोरखौ फरायसुला फरायसुलिफोरखौ फैबाय थानाय समाव माबायदि सोलोंथाइनि सायाव मोजां जोङो सोलोंथाइ होनांगौ बिनि सायाव दिनै बेहाय बरायनाय हाबाफारि थारैनो आं बाहाय फैनानै गोजोननाय मोनदों आरो आं बेखौनो बुंनो लुबैयो जे जोंनि बर'नि नैबे ओनसोलाव थानाय गोबां हाइ स्कुलफोर दङ बे हाइ स्कुलफोरा गोबां समयसाजों मोगा मोगि जानांनानै हाइ स्कुलफोरखौ दिनै सोलिबाय थादों सालायबाय थादों थेवबो जे नैबे ओनसोलनि गथ' गथायफोरा सोलोंथाइ लानायाव खम नङा आरो नैबे ओनसोलनि रायजो राजा गारजेनफोरा जे गोबां गोरिब न'खरनि गोबां खेथियक थेवबो जे गोबां नाजानायनि गेजेरजों नैबे ओनसोलनि गथ' गथायफोरा फार्स्ट डिभिजन पास खालामनो हादों बियो बाख्नायथाव आरो आं बेखौनो बुंनो लुबैगोन थारैनो सोलोंथाइ नङाब्ला हारिया न'खरा सासे बेक्तिया कुनु जिबनाव जौगानो हाया आरो मोनसे हारिखौ आरो गावनि नैबे न'खर संसार जानायाव सोलोंथाइया जे बिराद इम्पर्टेन्ट बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो नैबेहाय सावरायनाय जादों आं मिजिंथियो हुग्राजुलि ओनसोलाव नैबे खावब्ला ओनसोलाव थानाय गासैबो रायजो राजाफोरा जाहाथे सोलोंथाइनि सायाव आरोबाव सांग्रांसिन जायो आं बेखौ मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि गोबां गोग्लैसोनानै थानाय लामा दालां हाइ स्कुल आरो एमइ स्कुल बे स्कुलफोरखौ फोसाबनाय आरो बेखौ मोजां खालामनाय बेखौ जोङो बिटिआर सरकारनिफ्राय जिहेतु बिटिआर सरकारनि 6.3 जितु क्लज दङ बे क्लजनि गेजेरजों नैबे ओनसोलाव थानाय गोग्लैसोनाय फरायसालिफोरखौ जोङो साबना हामना खालामनाय आरो बेखौ मोजां खालामनायनि दायित्वआ बिटिआर ओनसोलनि फैबाय थानाय समाव बे ओनसोलनिफ्राय जोङो गोबां मोजां मोजां फरायसुला फरायसुलि मोननो हागोन आं बेखौ मिजिंथियो आरो आसा खालामो जोंनि बिटिआर सरकारनि मानिजाथाव प्रमद बर' सार बिथांनि नाजानायाव नैबे ओनसोलाव आरोबाव मोजां जोङो रिजाल्ट मोननो हागोन आं बेखौ मिजिंथियो आरो आं स्पेसियेलि हुग्राजुलि आनसलिकनि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासियो हुग्राजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै खुंगा बाथि रंजालि बैसागु फोरबो बिदाय फोरबो बेजों लोगोसेनो देग्लाय 2025 मायथाइनि जे मेट्रिक आनजादाव सेथि मासिआव आवग्रिनो हानाय बर' फरायसाफोरखौ दिनै बरायनाय हाबाफारि आरो बेजों लोगोसेनो क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिफोर आरो ओनसोलनि माखासे मेलेमजिबि गेदेमा सुबुंफोरखौ मान बावनाय हाबाफारि जथायनानै दिनै जे खावलानि नैबे गेवलां फोथाराव सानसेनि हाबाफारि लानानै जे खुंफुंनाय बे हाबाफारियाव हांख्रायनाय लेखा जोङो बाहागो लाफैनानै खोब गोजोननाय मोनदों बेनि गेजेरजों आङो बुंनो सानगोन जे दिनै क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि मोनसे भिजन जि मोनसे मिशनखौ लानानै दिनै फरायसाफोरखौ बरायदों आरो जि मोनसे भिजनखौ लानानै ओनसोलाव खौसेथि आरो अनलायनाया जेब्लायबो थानांगौनि थाखाय दिनै गेदेमा सुबुंफोरखौ मान बावदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' बिबानगिरिफोरखौ दिनै मान बावदों बे थारैनो जोबोद गोजोनथाव बाथ्रा मानोना जोङो जोंनि ओनसोलाव थानाय गेदेर सुबुंफोरखौ मान होनायजों लोगोसे जोंनि माखासे उननि समाव मावनो गोनां खामानिफोरखौ ज' ज'यै खामानि मावलांनो हानाय बायदि दिनैनि बे हाबाफारिया मोनसे बिदिन्थि हिसाबै थागोन दा बेनि गेजेरजों बरायनाय हाबाफारिखौ लानानै जि हुग्राजुलि आनसलिकआ जि फरायसाफोरखौ बरायदों बे बरायनायजों लोगोसे इयुन जेनेरेसनाव फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे इन्सपाइरेसन जायो जाहाथे देग्लाय बरायजानाय फरायसाफोरखौ नुनानै उननि मेट्रिक होनो गोनां फरायसाफोर हायार सेकेन्डारि होनो गोनां फरायसाफ्रा जाहाथे गोसोआव सोनानै लायो जे उननि हाबाफारियाव मोजां फरायनायनि लामा बा मोजां सासे सुबुं जानांगौनि बाथ्रा दा बोरै जोङो सासे मोजां सुबुं जानो हायो बोरै जोङो मोजां फरायसा जानो हायो बिनि सायाव जाहाथे दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों जि मानगोनां बाहागो लाफैनाय आलासि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर निलत स्वर्गियारि मानगोनां सारा बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि मानगोनां खुंग्रा स्वर्गियारि मानगोनां सारा बिबुंथि लाखिदों दा बिथांमोननि बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फैबाय थानाय फरायसा फरायसुलिफोरा जाहाथे उनाव जोंनि ओनसोलनिफ्राय जि मोनसे सुबुं सम्पद जि दुलाराय बर' फरायसा आफादा हास्थायदों बेखौ जाहाथे बे ओनसोलनिफ्रायबो मोननो हायो बेखौ जोङो मिजिंथिदों दा हुग्राजुलि ओनसोलाव गोबां मोजां फरायसालि गैसाब्लाबो दिनै फरायसाफ्रा खस्थ'नि गेजेरजों फरायनानै दिनै सेथि मासिआव आवग्रिनो हादों दिनै बे ओनसोलनि लामा दालां मोजां नङा बे ओनसोलनि परिबेगा मोजां नङा थेवब्लाबो बे ओनसोलनिफ्राय दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा गावसिनि नांथाब नाजानायनि गेजेरजों बा दुलाराय बर' फरायसा आफादनि मेल मिटिं खुंनायनि गेजेरजों फरायसा सांग्रांथि मेलनि गेजेरजों
दिथागिरिफोरनि सांग्रांथि मेल होनायनि गेजेरजों दिनै सेथि मासि गोबां फरायसाफ्रा आवग्रिनो हादों बेखौ आङो साबायखर बावदों आरो आसा खालामो आरोबाव उननि हाबाफारिफ्राव जाहाथे मोजांसिन आरोबाव फरायसाफोर ओंखारबावनो हाथों बेखौ आं मिजिंथिबाय।